Hello guys, good morning. दासो सिखारबाय आं दा टाइम 8:00 जाबायानो खोमा फुंनि साहा लोंनो लुबैदों लाल साहाखौ लोङा मुवा माने बाहेरायाव थांसै आरो एसे गाइखेर साहा लोंना फैनोसै ओमफ्राय गोसोखौ एसे मोजां मोनसिगोन आरो होमबाथाय स्रां स्रां मोनसिगोन फुङाव सिखारनानै साहा लोंबाथाय एसे मोजां मोनो बेनिफ्राय दैयाबो जोंना दंनिया नै जोंना दं दा दखान खुलिबा लायगोन इखो दा दखान खुलिथ'वाखै फुङाव दखान खुलिया स' होमबा आं साहा लोंना थांसै नोंथांमोनखौबो लाफानोसै आरो फुंखाय बारा मानसि गैया थांगासिनो दं फुंखाय बारा जेनेबा गारिबो गैथ'वा बारा ओमफ्राय बिदि बारा ट्राफिकबो गैया दा साहा दखानाव लोगो हमसिगोन लोंना फैबाय ओमफ्राय दा थांफिननोसै दसे फरायहैनोसै गाबोन प्रेक्टिकेल एग्जाम दङ बेनि थाखाय एसे प्रिपेयार खालामहैनोसै आं बे मोनसे साहा दखानाव लोंहैबाय थायो मानोना बिनि साया जोबोद मोजां जायो गाइखेराबो मोजाङै नाङो ओमफ्राय हाइजें होनानै मारहै जायो ओमफ्राय थाइबाल' लायो इयो थाइबाल' कापसे सायाव थाइबा स' मोजां नाङो आरो बिनि दखानाव साहा लोंनानै माने मोजांबो जायो साहा लोंनाया ओमफ्राय फुटपाथाव लोंनानै मोजां मोनदों आं आरो नङाबा दखानफ्राव थांबाथाय बारा मोजांसो मोनबावलाया आरो बेनाव गोबां मानसिफ्रा साहा लोंखायो जोबोद मोजां जाखायो साहायाबो ओमफ्राय गोबां जेनेबा अट' नङाबा रिक्सा सालायग्राफ्राबो लोंफैयो ओमफ्राय खामानि मावग्राफ्राबो लोंफैयो आरो थाइबायावनो मोनलोङो नालाय गासिबो लोङो ओमफ्राय साहाया लोगोसे मोजांबो जायो गाइखेर गथा हाइजेंबो होखायो मोनफैबाय आङो ओमफ्राय जोंहा गाबोन मोनसे प्रेक्टिकेल एग्जाम दङ जाथ'वाखैमोन ओमफ्राय बिदिनो एसे प्रिपेरेसन खालामनोसै जोबोद गोजोन मोनदों आङो few moments later 19 जाबाय ओमफ्राय दा आङो फुंनि आरो सानफुनिखौ एखेलगे संनोसै ओंखाम आं दा बिदि ओंखाम संनाय बा बिदि संनाय टाइमाव जाफुनो टाइमाव मार न'खौ सोङो माने न'फ्राव हान्थि मालाय बिमा बिफानि संनायखौ हान्थि जानानै माने सान्दुं जेनेबा सेथ्लाफोराव सान्दुं नांबाथाय सान्दुङाव जनानै जालायनाय ना गोरान बाथोन आलु बाथोन उफ बेसेदि गोथाव खिन्थु दा बेयाव रुम सिङाव हारसिं दा संना जा बेबो हारसिं गुसुसु आरो बारा गोथावबो मोना आं गावनिखौनो आरो बारा खहाबनाय मोना बेनि थाखायनो उपाय गैला आरो दा बेनिखायनो आं न'आव माने गामियावनो थानो लुबैबाय थायो माने न'खरावनो थानो लुबैबाय थायो हान्थि बिमा बिफानियाव संनायफोरखौ मोनजाबाय थायोना बाय दा वे दा संनोसै आं दैखौ लाना फैग्रोनोसै आं डाइरेक्ट मोजां उपाय गैया हाजिरा मावनाय बायदि जाबाय लाबोबाय नै रुमाव मोनफैबाय हाजिरा मावनायनिसै बांसिन खस्थ' मोनबाय नङालै ओरैनो होनदां माने हाजिरा मावनायखौ सिखायगासिनो आरो दा आङो लासै प्रब्लेम सल्व चलो कंप्लीट हो गया मेरा काम अब थोड़ा पढ़ाई करते हैं चलो थैंक्स टू दिस केमसी आङो माने प्रेक्टिकल बहि कभार होबाय ओमफ्राय एसे फरायदो खिन्थु एख' फरायनाय जायाखै जेबो लाब जायाखै फरायनानै माने आं गाबोन हागोन हाया मिथिया जायखिजाया एसे खामानि मावबाय आरो ओमफ्राय दा जानायनि थियाग थियारि खालामनोसै आरो मोनसे इनफरमेसन नोंथांमोननि थाखाय सोरबाफोर माने स्ट'रि स्क्रिप्ट एबा सुंद' सल'फोर लिरनायाव एसे इन्टारेस्ट दंब्लाथाय माने आंनो स्ट'रि एबा स्क्रिप्ट नांगौ जादोंमोन बा सुंद' सल'आबो जागोन आं बेखौनो स्ट'रि एबा स्क्रिप्ट बानायनानै खालामलांगोन खिन्थु आंनि स्ट'रिनि बा स्क्रिप्टनि माबाया जाहैबाय नायनो गोनां बाथ्राया जाहैबाय केरेक्टारा मेक्सिमाम 3 जानांगोन आरो 3नि बाराबाथाय आंनाव माबा गैया जेनेबा बिदिनो पारफर्म खालामग्रा लोगोफोर गैया बेनिफ्राय सासेबाबो जागोन केरेक्टारा सासेबाबो जागोन सानैबाबो जागोन आरो जेने तेने 3बाबो आं मेनेज खालामनो हागोन आरो ओमफ्राय बाराखौ नाङा ओमफ्राय जायखिजाया स्ट'रिया ओरैनो खाना जानांगोन आरो बारा गोलाव जानो मोननाय नङा ओमफ्राय सोरबाफोर जुदि इन्टारेस्ट दंब्लाथाय आंखौ कन्टेक्ट खालाम बा कमेन्टआव बुंहर आं नोंथांनो इमेल हरगोन ओमफ्राय इमेलाव नोंथाङा सार्च खालामनानै उनाव माबा मोनसे खालामनो हागोन आरो ज' सोरबाफोर इन्टारेस्ट दंब्लाथाय आरो नोंथाङा नोंथांनि जेनेबा लिरनायखौ स्क्रिनाव नुजानो लुगैदोंब्लाथाय आं दङ माने आं जास्ट माने आं दा एसे टाइम मोना जादों स्ट'रि साननो थाखाय आं मोनसे नेक्स्ट शर्ट फिल्म बानायनो सानबावदों माने माथा मारिगासिनो ओमफ्राय स्ट'रिबो सानगासिनो खिन्थु आं दा मोनथ'वाखै स' सोरबाफोर स्ट'रि दंब्लाथाय ओरैनो मेगाजिनफोरावबो हरबाय थायोब्लाथाय ओमफ्राय ओरैनो
दा जेनेबा एक्सट्रा जेनेबा स्ट'रि बा स्क्रिप्ट बा सुंद' सल'फोर दंबाथाय आंखौ कन्टेक्ट खालामदो प्लिज स' दा संग्रोनोसै इयो हरनि आग्लायनाय दा नै संनोसै ओंखाम एसे आरो मोनानि भाजाबो दंखायो एसे लोगोसे ना गोरान बाथोन देना जानोसै आं आंनि दिननि लान्च आरो ब्रेकफास्टआ बेनो ओमफ्राय नै मटर गोथां दङ आं दाद बाख्लाखौ होदों मानोना नै इयो बे प्लास्टिकआ जेनेबा नांला दुला जाजोबनो हागौ बेनिखायनो दाद बाख्लाखौ होना जानोसै आं इयाव ओमफ्राय नै जाबाय दै गुदुं वाटार हट वाटार इयाव दै होबाय आङो ओमफ्राय जानोसै ना बारा मोजां नालाय स' दासो जाखांबाय आं ओंखाम माने ब्रेकफास्ट लान्च जाखाबाय डाइरेक्ट बेखौबो मोनसे जाखाबाय आरो ओमफ्राय दा दसे आङो बिसनायाव जफैबाय ओमफ्राय दसे उन्दुनोसै दा बेलासियाव माव बेरायहैया नायनोसै बेरायहैयाबाथाय डाइरेक्ट इदि खालामना होनोसै आरो ससेखौनो बेरायहैबाबो भिडिअ खालामनोसै स' दसे आङो रेस्ट लानोसै आफ्टार स्लिपिं आ वाइल स' हेल' गाइस उन्दुनानै दासो उन्दो बेनिफ्राय सिखारनांसिगोन बाट मोनसे बाथ्रा जाहैबाय आङो जेरावबो बेरायनो थांला मानोना मोनसे प्रेसार थाहैबाय मानोना गाबोन आंहा मोनसे प्रेक्टिकेल एग्जाम दङ बेनि थाखाय एसे प्रेसार जाहैबाय ओमफ्राय जेरावबो थांनो माने उसुबिदा मोनबाय आरो आं दा स' आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय फोजोबनायनि सिगांनो आं जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों आरो साबस्क्राइब खालामदों आंनि चेनेलखौ आरो कमेन्ट होदों आरो लाइक होदों बिथांमोनसिम रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय आङो बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दिनैनि बे भिडिअखौ माने आंनि ब्लग भिडिअखौ आरो बे ब्लग भिडिअआ मोनसे लाइफस्टाइल ब्लग बुङो बिदिखौ बेखौ आं फोजोबनो सानबाय स' जय बर' बिमानि जय बर' हारिनि थेंक इउ एभ्रिवान